हाग्रा बिफाननि मावथिफोरा फिन सासे सुबुंखौ आथिं खुबैफायनानै गोबौ आइजेंजों दानना गोब्राब जखम खालामदों। क'क्राझार जिल्ला सिंनि गसाइगाव महकुमानि रायमना माहारियारि हाग्रामायाव बन लायनो थांनाय सासे सुबुंखौ हाग्रा बिफान आरो हाग्रा रैखाथि होग्रा एनजिअ'नि मावथिफोरा गोबौ आइजेंजों दाननानै गोब्राब जखम खालामदों। हाग्रा बिफाननि मावथिफोरजों आथिं दानफायजानाय बन लायग्रा सुबुंखौ बल्लामजरा गामिनि थागिबि 40 बोसोर बैसोनि दाब्ला नार्जारि होनना मिथिना मोन्दों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला दिनै सानजौफुनि 1 रिंगासो समाव रायमना माहारियारि हाग्रायाव गामिनि सुबुंफोरजों बन लायनो थांनाय समाव हाग्रा बिफाननि मावथिफोरा होसोनानै दाब्ला नार्जारिखौ बुनानै आथिंखौ सिफायो आरो गोबौ आइजेंजों दाननानै फैयो। उननि समाव गामिनि सुबुङा रायमना हाग्रामायाव दाब्ला नार्जारिखौ नागिरनानै गोब्राबै जखम जानाय थासारियाव मोनो आरो फाहामथायनि थाखाय सराइबिलनि सोरखारि मडेल देहा फाहामसालियाव थिसनो। नाथाय गोब्राबै जखम जानाय दाब्ला नार्जारिखौ साबसिन फाहामथायनि थाखाय क'क्राझार देहा फाहामसालिसिम दैथायहरनाय जाबाय होनना मिथिहोयो। गुबुन फारसेथिं बन लायनो थांनाय गामियारि सासे सुबुंखौ हाग्रा बिफान आरो हाग्रा रैखाथि होग्रा एनजिअ'नि मावथिफोरा बेफोरबायदि इनाय खामानि मावनाय जाथाया बेसेबां गनायथाव बियो दिनैनि सानाव मोनसे गिदिर सोंलु जानानै बेरखांदों आरो बे जाथायनि सोमोन्दै जोखोम जानाय दाब्ला नार्जारि, बिनि बिसि आरो गामिनि सुबुङा खौरां बिजोङाव ओरैबायदि फोरमायो। माबा जानालि मा जादों जाथाया? माबा बन लायनो थांदोंमोन, ओमफ्राय बन लायनायाव फायरिं खेबनै होदोंनो, ओमफ्राय बेखौ गिनानै खारदोंमोन। गिनानै खारनायाव माबा गनजों खुबैफायदोंनो, गनजोंहाय खुबैबाय नालाय आथिङा बायबाय, ओमफ्राय खारनो हायाखिसैनो, ओमफ्राय दाननानै गारबोदोंनो। सोरखौ? आंनि हौवाखौहाय आथिङावहाय। मा नाम नोंनि हौवाना? दाब्ला नार्जारि। सोर दाना? गावो माबा फरेस्टफोरखौहाय होनदों, ओमफ्राय मानसिखौ दानग्राखौ सिनायाखैनो गाव। बे बोरै खबर मोनखो नों? माबा लोगोफ्रा नागिरदोंमोन, बाहाय हमना लाबोदों खोमा होननानै जों अफिसाव नायफैदोंमोन, ओमफ्राय लाबोआखै मानसिखौहाय। ओमफ्राय होमबालाय हाग्रायावनो दङ बे होननानै नागिरहैदों। साबेसे दंमोन बिसोर? जोङो हिनजावफोर गोजा माबा 10 जनसिम दंमोन। दा नोंनि फिसाइखौ जे बिदि दानबाय, मा बुंगोन नों बे समाव? आङो आंनि फिसाइखौ दानाय हिसाबै आंहा थाखा फैसाबो गैया, एसे दानाय हिसाबै एसे खरसखौ होजानो लुगैदोंमोन आङो। मानो थाङोमोन जेनेबा बे? बन लायनो थांदोंमोन। दंफां दाननो थांदोंमोन नामा? बन बे फिसा फिसौ बना बेखौहाय लायनो थांदोंमोन। साबेसे थाङोमोन? बे 3सोल' जागौमोनदां। फरेस्टफ्रा मा बुंदों दा? फरेस्टफोर बुंनायखौलाय आं बांद्राय हारसानिबो बुजिजोबा, दहाय बुंदोंमोन गावसो माबानानै लादों, दाननानै लादों होनना बुंदों। आं रायज्लायनोबो रोङा नालाय, बुजिया आङो, एसामिससो। बे नोंनि फिसाइया मा बुङो? गाव दानदोंना बिसोरखौ दानदों होना? बिसोरखौ दानदों होननानै खिन्थादों आंनो। आथिङाव दानदों? आथिङावहाय दानदोंनो, ओमफ्राय रोदाबो जजोबदों होननानै खिन्थादों। थोंनैबो आथिङाव? थोंसेल', ओमफ्राय थोंसेया ओरै दानफ्राम दुमफ्राम एसे एसे। दा बहा लाबोखो नोंसोर? जोङो बाव सराइबिलावहाय लाबोबाय। हस्पिटालाव? दा मा थासारियाव दङ? आङो थै गनायखौ नायनो हायैनि न'आव हाबाखै आं बाव डाक्टारनाव। दाब्ला नार्जारिया बन गैया होननानै हाग्रायाव मोनसे फिसा थेला बायदि लानानै थांदोंमोन बन लायनो। बेखौनो रायमनानि फरेस्टफ्रा, एनजिअ'फ्रा लोगो मोननानै मानसिखौ होसोसे होसोनानै दानदों, दानख्लाबदों, रोदा जलायनाय दानदों। फैनोबो मोनाखै। रायमनायाव नायफैबाय, रायमनायावबो गैया। रायमनायाव लाबोआखै, हाग्रायाव रायजोनो नागिरनानै मानबाय दंमोन। बेखौ नुनानै थिखोनानै लाबोबाय, रायमना अफिसाव सोबाय, डिमान्डखौ खालामबाय। जोङो जा थैनांगौ बेखौ थैगोन, डाक्टारनाव थिनहरबाय, डाक्टारनाव फैबाय। दा जोङो सराइबिल डाक्टारखानायावसो दङ, जेबो जों मिथिला बेखौ। दा क'क्राझारावसो लांनांसिगोन बायदि, मानसिखौ हायाखै, रायज्लायनोबो हाया, थाखाबो गैया। न'खौ अबस्थाफोरखौबो नायबानो नुगोन गावसोरनो, जेबो गैया। Korikati takut tukang melihat. Kata tu terlalu kini biasa ini semua lakukan kini firing marisi. Bisa kibar firing marisi. Dua barang. Harus Tapi so
মই ফালানি না এই সময় গেলাছিল কি এই সময় দৌড়ে লাগিয়া ভাঙি গেল আপুনি বাগৰি ফুৰিছে ভাঙি পড়িয়া তথাপি মই লাহে লাহে তথাপি যা নাই লাগি দেখাতে দেখা পাইছে যাও নাই আনা নাই দেখাও নাই এনে গুলিয়া আচ্ছা মানে পৰিষ্কাৰ মানুহ আপোনাক মানে ঢেল মাৰিছে নেকি পৰিস্থিতি খাটা নাই না আপোনাৰ খাতাটো খাতা নাই মাৰিয়া গুৰিত লাগিয়া কি দি ঢেল মাৰিছে আপোনাক গুলি দিয়া মাৰা হ'ল নেকি কিন্তু দেখা পোৱা নাই না পিছফালে মাৰিয়া আগতে লাগি দিছে আপোনাক জংঘলৰ পৰা লৈ অহা নাই পৰিষ্কাৰে লগে লগে আহিছে পৰিষ্কাৰ আপোনাক লৈ অহা নাই লৈ অহা নাই আপুনি মানে আহত অৱস্থাতে জংঘলত আছিল পিছত কেনেকৈ আহিল আপুনি এতিয়া গাঁৱত মানুহ 4জন মানুহ না 4জন মানুহ আহি কিনে গাঁৱত মানুহ কিবা খবৰ দিল এজন মানুহ অহা নাই কি হৈছে কি হোৱা নাই এতিয়াও লাগে ঘৰত পইচা নাই যাই কিনে ইয়াত বিচাৰিছে মই ৰাস্তাত লাহে লাহে ওলাই থাকিছে মই আহত অৱস্থাতে ইয়াৰ অৱস্থা লৈ কিনে জংঘলৰ পৰা আপোনাক গাঁৱৰ মানুহ ওলাই আনিলে দেখি লাফাংখৰৰ এজন ব্যক্তিয়ে খৰি আনিবলৈ গৈছিলোঁ এই সময়তে ইহঁতে লগ পাই ইহঁতে খুখৰি দি খাটিছে আগত লাঠি দি মাৰি বাগৰি ফুৰিছে মানুহটো তাৰপিছত খুৰি দি খাটি দিছে কি নাম ডাবলা নাৰ্জাৰী তাৰ ঘৰত একো বস্তু নাই খোৱা দোৱা চাউল পানী থকা পইচা একো নাই সিহঁতক মানে চৰকাৰৰ পৰা ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্টৰ পৰা সহায় দিবই লাগিব এইখিনি মই কোৱাটো কিমানমান বজাৰ হৈছে আপোনালোকে কেনেকৈ পালে এই ৰাজ্যৰ মানুহবিলাক গৈছে বিচাৰি আনিছে জংঘলৰ পৰা আগত অফিচত আহিছিলোঁ আমালোকে অফিচত আহি পালে তাৰপিছত নাই আনিব পোৱা নাই ধৰিব পোৱা নাই এনেকুৱা কৈ দিছে আমালোকক ফৰেষ্টাৰে তাৰপিছত নাই ৰাইজক লৈ জংঘলত বিচাৰি আনিবলৈ গৈছে লগ পাইছে মানুহক এতিয়া ক'ত আছে এতিয়া হস্পিটেলত আনিছোঁ চৰাইবিল কেনেকৈ অৱস্থাটো নাই বোলা যায় মোটামুটি অৱস্থা কথা ক'ব নোৱাৰা হৈছে এতিয়া কি ক'ব মই হয় অৱস্থা খাটিছে বুলিছে ডাবলা নাৰ্জাৰী হৈছে আচ্ছা নিজক খাটিছে বুলি হয় আপোনালোকে কি বিচাৰে এতিয়া টকা পইচাৰ কাৰণে যোগদান দিব ভাল নোহোৱালৈকে মই আছোঁ এনেকুৱা কৈ দিছে ৰেঞ্জাৰ ছাৰে ৰেঞ্জাৰে নিজে কৈছে নেকি হয় হয় ৰেঞ্জাৰে কি কৈছে সিহঁতে কৰিছে না কৰা নাই কামটো ইহঁতেই কৰিছে আৰু কৰিব